Ini Namkola Bazar. Ini गाबोननि थाखाय जोङो जाफुंखा भाजा बिदि संगोन। बेनिखायनो जोङो मैगं थाइगं लाबाय नैया। दा मनाया फुर्ति जाखाबाय। नैबेहायनो लिसा दङ। गासै 101 बिट 101 बिट जों बेखौ लिस्ट मथे नायगिरनानै लागासिनो दङ नैया। बेयाव 100नि बारा दङ। बेनिफ्राय बाखि खानाखौ गामियाव मोनसिगोन बारि बारि नागिरनानै। नैया जोंनिया नैबे जोंनि सांगिलाफादनि नेहाथारि जों सानैजोंनो दा नै हाथाय खालामबाय। गोबां बुस्थु लादों बाय बारा नङा एसे अनेक मैगं थाइगं दङ बेयो। मनाया फुर्तिनि बायजोआव मोनलायबाय। आरो दा बाखि खानाखौ गामिनि न'खर जा बारि बेयाव नायगिरनोसै। जेसेबां मोनो बिसिखौनो जों खनसायनानै थुब्रायनानै लानोसै गाबोननि थाखाय। नैबेनो दिशा। दा बेनि गेजेराव गासै 33टा बिट मोनबाय बाजाराव। दा नैखाना दंबावो बेबायदि। नैखानाखौ गामियावनो नायगिरनांगोन। नै गासै 70नि सायाव दङ। दानि खामानि मावगासिनो बे सेल्फि पइन्टनि थाखाय बिबार एरि बानायगासिनो। नुदोंलै बे एखेना नै जोंहा नै आरो 70टा बिट बाखिखौना लाबोबाय दहाय हाथाइनिफ्राय। आरो निखानाखौ जों नागिरगासिनो दङ। नरसिं बिलाइ ना? नै लोगोफोर नरसिं बिलाइ खालायबाय जोंना गाबोन जानो बैसागुनि। नैबे दा खाजेनबाय बेखौ फार्स्ट बिट बियो। गासै 70टा दङमोन दा आरो मोनसे बिट मोनबाय नै। केरेला बिजौ गोरलै। बेखौ जायोना इमान मोजां जानो बेलासियाव। बे गैया बे लिसेयाव गैथ'वामोन। दा बेखौबो खाबाय। गासै 101 बिट जानांगोन। बिलाइ लिरनि लिर एसेयाव लिर खुट्रा बिजौ सुगोनां बिजौ खायालै बिसानदा ओइ गिदिर थानाय गिदिरखौसो जिरनानै बरा होयो। गरायाव दाननांगौलै गरायाव खानांगौ। एसे बिदो समफ्राम बिलाइ गोरलै गुआभा ट्रिलिफ 101 बिट जानांगोन जायखिजाया। नैया जोंहानि आबैया नैखो आं बेखौ खावलायदोंमोन। मा मोनखो नायनि बे थालिर मैखुन मा मोनखो? खुट्रा दङ, थास बिथं दङ, फान्थाव दङ, लाइ दङ। बायदि दङ। दा बेखौ पेकेटावनो लाखादे दायो नायगोन मा दङ। गोजोन्थों बिदिनो नागिरना होनाय साबायखर। आरो गाबोन खुंखा जानो ओंखार जाबाय जोंनि क्लाबाव। खुंखा जानो क्लाबाव ओंखारनो खावलायबाय। बयखौ खावलायबाय। नैबे जाबाय माबे मोखोना बिलाइ गोरलै जायखौ जोङो जौ संनाय बा इमाव बाहायो बेखौबो जायो जोङो। बेखौ बोलायसै दिनै। जोङो नागिर फैबाय नैया नैबे जाबाय दुमब्रु बिफांनि गोरलै बिलाइ बेखौबो लासै जोङो बिजौखौ। नै नारें फिथाइखौबो होनोसै जोङो। थाइसे खादो नै थाइसे खाबाय नै जा समायनाखा आयु बेखौ जानोसो गोसो जाबाय आङो। दा नै खान्थाल फिथाइखौ खानोसै। नैया खान्थाल फिथाइ बे खान्थाल फिथाइ खाफैदो। आरो नरसिं बिलाइनिया नरसिं बिलाइ लाखांबायथ'। लाखांबाय ने? माखौ लायला गोरलै नांगोन। बेदांसो जाबाय ने थाइसे लाबोनोसैलै। एकदम ओरैबायदि थायदो नैया गुद बिजौआवल'सो एकदम। खलाय नै मा जाबाय
जायाखै बे फान्थाव जों लानो नागिरदों फान्थावनिया गुफुर बे गुफुर नैबे जाबाय दाथा मोनसे रोखोमनि एकदम एसे बेलेग अबे आपेल खाथियावनो आपेल अबेनि अबे उथिलांदोंमोन नामा थायगोन आयौ बे मा लाव बिजौ नामा दासो उथिदो नैबे लाव बिजौ नांला बिनि उनाव नेक्स्ट नैबे थास' गोसोमनि बुखा थास' बुखा माबाया गोसोम नोलाय नेक्स्ट ने थाइजौ ओइ नै अबेनिलै नैबे मोनाने अबे थाइनै थाइसे या बुना होलै थाइजौ लाबाय नै बिफां गिदिर थ' नैबे दे नैया खिफिलौआ खानोसै अबे जानाय जोंनिया नै हाबजेनबायनो नै आमा खानोसै दा नै गामिनि न'खर हाबगासिनो मा मोनो मा मोना बारि नागिरदो जोङो नै एसे होनोसै गासैखौबो बोरै इसा जों खामानिफोरखौ रानना लादों गावबा गाव खानैसोआ बेहाय क्लाबाव मावगासिनो दं खामानिखौ नै सासेया नैबे माबायाव साइकेलाव दिखांना लादों मालखौ नै जारि बिलाइ गांसेयाव गासैखौबो एसे जायखिजाया 101 बिद जानांगोन बेनो फार्स्ट नङाबाथ' 7-8 बिदि बिदजोंनो मानसिफोरा खुंखा जायोमोन देग्लाय एसे आलादा जेसेबां नांगौखिना बेखौनो जों खानानै देग्लाय जाना नायगोन बिलाहि फान्थाव मोखै नैबे फिसा फान्थाव मोखै खागासिनो बेखौ एसे होनोसै मिसुं बिलाइनो नैबे मिसुं बिलाइ खाना दोनैखौबो मिसुं बिलाइखौ कलमाय बोरै कलमाय बेखौ नागिरबाय थादोंमोन कलमाय कलमाय गैया ना नरसिं खाबाय आराय माबा खाबाय माखो मा होनो ओइनिथिं माबायाव नै एसे बैसोगोरा मानसिफोरासो मिथिसिगौ मा मैगंखौ मा बुङो जोंथ' मिथिजोबा बनमुन्दा बोरै बनमुन्दाया खुट्रा बोरै बनमुन्दाया बोरै माबे बनमुन्दा नियाव नागिरदो न' खिथायाखै नैबे मा खुट्रा ना बोरै बनमुन्दाया बोरै नामखौ मिथिजोबाथ' बनमुन्दा गैयानो लिराखैना गैया बनमुन्दानो नैबे आरो खाबाव संबाय बनमुन्दा नैया साबायखर बिथांनिसिम मनबिर बर' बिथांनि आलुखौ दान होदों जोबोद साबायखर ओइया ओइ मोनानो नयखौ नैबे मोननायखौ दाउआ जाबाय सिंग्रि मोखै खासं सिंग्रि मोखै बिनिफ्राय थुनथुनि मानिमुनि खाबाय मानिमुनि खानो होदो नै सिंग्रि मोखैया नैया गासैखौबो एसे होनोसै केरेला माबाखौबो बिलाइखौबो लाबाय बेखौ बेनिफ्राय दा 800 थाखानि जारि खायाखै जारि खादो दहाय 800 थाखानि माबा लाना फै मैगं थाइगं दहाय 33टा लाना फैबाय आरो बाखि खेला 70टाया बाखि न'आव मोननो नागिरा खनसायनानै बेखौ बारा नाङा दा बारा नाङा ने हामा जागोन बेनोथ' फाथो मेस्टा फाथोआ इसानाव दोङो नै बुथाखौ दिनैसो नुदों आं नुदो नुनायालाय बारा पात्ता खालामनाय जायाना
बुथा अ बुथानिया बेनिफ्राय आरो बे बुथा माबा मोनसे मैगं होनना बुंनो बेखौना मिथियालाय मा मैगं बेयो मिथिला बेखौबो होनोसै आरो बे मोनसेल' आरो माबायालाय निखौ मा होनोमोनलै बे मामोन अ बनमुन्दा बे रज' बियो थास' होब्ला खामाय बनमुन्दा मना लाब्ला खाबाय बनमुन्दाखानि जों जा मोनो बेखौनो खागोन सब नांगौ जोंनो जाहाथे जानो हानाय जानांगौ जाय बुस्थुखौ जानो हायो जों गासैबो गलायगोन नङाब्ला 101 बिद जानाया गोरलै नङा जोंनियाव जोबोद खम मैगं थाइगंनि बेखौ बुङो बुथा बुथा नै दाउ फेन्दाखौ बाय दाउ फिनदा दिनैसो बेखौबो जायो ने दाउ फेन्दा गाम्बारि बिबार ने साइकेला बायलांसिगोन बियो आरो मा मोनखो मा बियो माइसुन्द्रि माइसुन्द्रि नैया माइसुन्द्रि मोनगोन मोना सानदोंमोन मोनबाय दख' माइसुन्द्रि दोङो इयाव दिनै माइसुन्द्रि ओइ गाम्बारि बिबार दोङो इनि अ होमबालाय बेना माइसुन्द्रि गोलैबाय अ माइसुन्द्रि दा बेखौबो नांगोन मेस्था आरो फाथो बे मोननैखौ नांगोन जों दा नै बारि गिदिंगासिनो दङ बारि गिदिंगासिनो जोङो दा मा मोनो जों बेखौनो लागोन बेथिं मा दोङोलै मेस्था म' फाथो अ गोथाव मोनबाय फान्थाव गोसोम बेनो मा होनो बोरमा दारि अन्थाइ बाजाब बेनो ना मोदोमनायखौ नायामाय नों नंगौथ' र' अन्थाइ बाजाब जोंनियावबो दोङो आसरित थानो नांगौ सब मैगङानो अन्थाइ बाजाब होनोलै अन्थाइ बाजाब दिनैसो नुदों आङो बेनिफ्राय अन्थाइ बाजाब बा खाथियाव खिनि दानदिसे खानो होदो होमबाबो खाना होनोसै बिदि हरो बरा मोसादोंमोनलै बैसागुखौ थिखांगोन ना कालसाराव दिया बाइक क्राइसिस जायो दाउ फिसाबो दंमोन धन्यबाद दाउदै हरनायनि थाखाय डनेसन होदों बिथाङा आरो गाबोन लोगोसे गाबोन फुङाव थाङो दे खुंखा जाना बयबो जमा जागोन गामिनिफ्राय बेहाय फाय मावा गरसि होनना बुंदों बेखौ मावा गरसिबो जों लानोसै नैबेहायनो दङ फिसायाव जोङो सोंना नायनोसै हरना हरा मावा गरसिखौ नायनि मावा गरसि खानायखौ फैफिनबाय इसान' दा मावा गरसि दं जोंनिया समफोरनिफ्राय जागोन जोंनि दा बैसागो प्रग्राम बे साजागासिनो दङ लामायाव आरो बेहाय सेल्फि पइन्ट जागोन बेयो बरायनाय मानाय होगोन बेयाव बेहाय बिबार बायदि दानगासिनो दङ दा जों नैबे न'सेयाव हाबनोसै मा मोनो आबौनिफ्राय नै माबाखौ बबेयाव बुजार बे जाबाय फाथोखौ मोनदों नेया बिलाहि लाबाय बारा नाङा ने बोरैबा जागोनलै बोरैबा जागोन फिथा दे नै जों मा लाना फैगोन नैया फुरा फुरथि जाबाय नैया गासिबो दोङो बेहाय आरो जों दहाय हाथाइनिफ्राय लाबोनाया बे न'खराव दङ दा जोङो नै खांथिंनानै बेखिनिखौ मोनबाय आरो मोननैसो दंबावो दा जों नेक्स्ट नैया सजना फिथाइ सजना बिलाइ बेनिफ्राय दङ खुंखा बिफांनि बिलाइ नेवहाय बेखौ जों हाननोसै दायो खुंखा ओइ दैया खुंखा बिफाङा नैबेनो
नैबे ने बे फिथाइ थानाया ना खुंखा बिफां बिलाइ होयो ना निखो मा बिलाइ बे अ खुंखा बिलाइ आसला बिसो दा जोंनिया सजना खानोसै ना ओइनो सजना बिलाइ फिथाइ इसिमान जागोन दा जागोन दे हा ओइ बेखौ लायनो थांबालाय बिलि खालामना दै अ जागोन दे बिलाइखौ नांगौ गोलैबाय ना ओइ थाइसे आरो थाइसे ओइ थाइसे ओइनि ओइ थाइसेयालाय न'खैखौ ओरै बुसुना सजना फिथाइखौ मोनबाय ने बिलाइखौ लादों ना दा जोङो सजना फिथाइ आरो सजना बिलाइ बेखौबो लाबाय आरो फाथो नांगौ जोंनो मेस्थाखौ मोनबाय नै बे समाव नै जोङो 101 बिट जासिगोन बेखौना जेमान लिरनाय दङ बेखौना मोनजोबा जों 101 बिटखौ मोननो हासिगोन दा जोङो बेखौ खानो थांगासिनो 101 बिट हांसो लाफायालाय मा बिलाइ आरो सब होजोबदो हांसो लाफायालाय जाबाय मेस्था गोखै बेखौबो दाइनैसो होनोसै नै मेस्था गोखाखौ दाइनैसो खालायनोसै खुन्थाइखौ नाय ओइ जाथानि आरो नामाव आन्था होनोसै दाइनैसो बारा फात्ता खालामनाय जायाना माबे मा बिफां बिबार दोङो दाइनैसो इसोर उसा मखादों नामा इसोर खिसादोंमोन आं बिबारा मा अ बिलाइखौ जानो जाया अ गैया जाबायथ' दाइनैसो नै खुन्थाइ दा मोनदो खुन्थाइखौ खुन्थाइ खानोसै अ नैबे खुन्थाइ फिथाइ खाबाय आं दा बेनोथ' सबखौनो खादो थांबानो जाबाय बयबो गाबोन दाननो दख' लगायना होसिगोन नैया नैबे जाबाय मैथ्रु बिबार नैया मैथ्रु बिबारजों खाबाय नैया मैथ्रु बिबार अनसलानि न'आव फैदों जोङो सेवालि ना अ सेवालि मोनबाय दे मा खालायला ला अखा सम गोरलै गोरलैखौ बाय गोरान नामाव 101 बिदि जाथारनांगोन ना नै आंना मोनथाम जाबाय बारा होआलै जाबाय दे सेवालि खासिरा खागोन नामा अ खासिरा दङ ला थास' मादा गैया थास' मादाखौ उसुल लाबोना थास' मादाखौल' मोनाखै मेफ्राय मोनाखै मेफ्राय अ बे खासि थोरिया ना मा होनो बेखौ नांगोन देबाय आंनिसो बागान नैबे खासिदारिया बे आरो जाखायाखा बाय गुरियाव गायनांगौ नोङो गायखायो नैया निजाब जायो दा ओरैनो अ हे तमाम बारायखायो आमदान जागोन बे नैयाव इसिनि बुरजा नङामोन नैयाव हाइस 20 फांसे दङमोन फांनै एकदम फांनै करि दङमोन नैयाव 20 फांसे जाखाबाय बेखौ फाननो बायो आरो नैया निजाब रोङिनि अखा जाजोबबाय दा खासि थोरिया फागासिनो पावार दङ आं बेखौ नंमारदोंमोन बेनो होननानै नाफुल बिलाइ बिलाइ नुबाय आरो खद' होनो जोङो दे बेसेबांसो होनांगौ जायोलै बेसेबांसो जायो केरायसे खा बुस्थुआ माला बेनोथ' केरायसे खम जागोन थालिर फस्ला हो आरो थालिर फस्लानोथ' दानखानाय ना मानो दा थालिरखौ दा दाना बेखौ लाबोनो नामा नाफुल बिलाइ माबा गेदे माबासो होबाय फस्ला होबाय फांनैसो हो फांनै आंबो गायदो तेजपातखौ आरो दालसिनि गायदो आरो लं खाबायलै पादुलिला खाबाय
Iman nagir जोङो बिबार गैला नङा दायनो Nimi mak. बिनो माबाया Bakar bae di stok. Basuka. बासुगाखौनो बेखौनो होनो जाम्बाफोर Bakar kan no. बासुगा बिबारा बेनो बिसोरो बाहाकार होनना बुङोना बर'आव बासिकि बिबारसो बिखाबाय दोंले खोनाबाय अ खाबाय जोंनि अरिजिनेल रावावहाय बासुगा बिबार बेखौसो बुङो बासिकि बिबार बेखौ बुङो नोंसिनासो माबाथ' हांसो अ बेलेग बेलेग ने बेलेग बेलेगलै बुंनायफोरानो बेलेग बेलेग अरिजिनेल फाखाया जोंनि बर' रावाव बिसौ माबे बासिकि बिबारा अ बासुगियावसो दंथर' बागारा बियो हाखासो दंथर' फरायसालियाव बेयावनो दंमोन जांलै ओइ दोङो नो गैया Hangsel apa ini mah? Tapi itu kan atas dah. हांसो लाफा नागिरगासिनो दङ दासो हराव नामाय हरावसो बेबो ओरै नुगोन नुवा अ जों बेलासिनिफ्राय टावां गिदिंनो नै मबाइलाव सुंदा नै बेनो हांसो लाफा गाथाव जासो खाना आरो बाजैया नों खोनासंबाय इखोला Kita gainannya narsing rusuk naik. Kemana ada bazi? Ya, mana kemana? Oh, nova seska. Oh, bini deh. Nova seska ne. Emang bustu gomalam ada जोंनियाव इनिफ्राय माबाखौ अन्थाइ बाजाब ने मोनबाय इखौ मोनबाय अन्थाइ बाजाबखौ नोंसोर मा होनो अन्थाइ बाजाबानो दां बेखौनो बुङो दां दे अन्थाइ बाजाब बुङा नोंसोर बोरमादारि ना बुङो नै जाना नै जालायबा बोरमादारिया ओंखारलायबाय नै माबासो नोंसोरनिया बोरमादारि ओइ दय सोंनायाव बोरमादारिबो खिथादो अन्थाइ बाजाबो खिथादो सोरो हा है खानैसो राबारिफोरा बेलेग बेलेग लायसिनिया बेनोथ' बेलेग बेलेग खिथादो बिसोरो मैसुम बिलाइ दोनाखै मैसुम नैबे मैसुम बिलाइ बियो बेखौबो जायो नै बर' जोंदो मैनि फुना ओरैनोसो खालै देखा मैसुम बिलाइ मैसुम जोंनिया मैगं अरिजिन मैगंफोरा बिसोर अ बेफोरखौ जानो रोङा दा नोंसोरावसो दङ दे जोंनियाव गैया खालामबालाय खुथ्राखौ हाखौ जावखांलांफैनांगोनलै लाइ दङ ओइ मोनबाय दखाना ने लाइ मोनाखैमोनलै नैबे मा आरो बे हाग्रासो बे खुथ्राव खादों जोंनिया ओइ उसा मुवा फायनो होनदोंमोनलै उसा बिसोर लाइ दे मोनसे मोननैबाबो हो लाइबो मोनबाय जों आरो मा मोनाखै खिथा बेनिफ्राय luar गैयाबा ओमफ्राय माबाखौ मोनाखैमोन खरायसालाय फरायसालियाव आं बुंनो नागिरदोंमोन दहाय फैनांगौ दहाय ना गाबोन फुङाव फैगोन दे ने दङ मोनजा मोनसेबा फरायसालियाव गाबोन फुङाव नायगोन दे बाजै होमबा ओइयोसो दहाय खिथानायखाय बालाबार साननो गोनांमोन हा फरायसालिनि हाथायावबो नायगोन मोनाखैलै दालाय मोनला दिनैसो बेलेग बेलेग नों मिथिबाय बे आरो मोनबावसिगोन दाउ सिलागांनो दाउ सिलागां सानाव फैनांगौ दहायनो एसे मोजां नागिरनांगौमोन दहाय ना गाबोन फुङाव फैसिगोन दे माखो दा मोना दाउ सिलागां ना दाउ सिलागां बाजैयासो मिथिसिगौलै नेया जोंहा मा होनो मैसुम खाना होनाय आङो होबाय अ ओमफ्राय इयाव माबा खालामबाय दे मैसुम बिलाइ इथिं दं फांसे मोजां मोनो लाफा मोनदो बे नङा लाफा नै लाफा मोनबाय दिंखियाखौसो खानो होग्रोमोन आं इसोरखो नङा दिंखिया खादो खिन्थु बाहाय खम जासिगोन आरो गाबोन खाफिननांसिगोन दा जों नै हरनि गेजेरावबो आरो मोनसे मैगं सिब्रु मैगं बेखौ जों मोनाखैमोन दा थांनोसै बारि सिं सिं हा जुजि लायाखै जुजि बिलाइनो आरो दासो खोनागासिनो नै 101 नि बारनोबो हागौ दे लोगोफोर अमा नै अमा गन्द्रा Ini bini sibuk nih sama korai kena kena. Hai. Sibru
मैगं बेखौ नुदों आं बेखौबा नुदों जों नुदों जोंनियाव दोङो खिन्थु नामखौ मिथियाना बिस' नैलाय नैबेनि दाम माथो अ मा खालायो गोरलैखौनो बैसागो गोरलै अ बिस' सिब्रु मैगं सिब्रु ओइ बेखौबा नुदों मिथियानोबा जों जायो अ मिथिया नामफोरखौ मिथियाथ' ओइलाय जि गोलाव गोलाव माबाफोरा थाराफोरा दा मोजां सुनि अ सुगोनां अ नङा होनदों जोंफोरो ओइ नै मोनब्रै दोङो सिगाङाव मोनसे दोङो आरो ल' नङा बहुत मानसिया मिथिया दा इखो सोंदो जि मोजांखा अ नै सिब्रु मैगं जुजि बिलाइ बेखौ नुबाय थायो र' जुजि बिलाइ गिदिर मा नाम बेखौ मिथिगौमोन होनबा मिथिया बेनिफ्राय मिथिसिगोन आरो जुजि बिलाइखौ सुजि बिलाइ जुजि बिलाइ दे आरो मा दोङो बा सामलावथि मैगंनो सामलावथि मैगं मोनाखै नागिरनानै